खालाम गिदिर गिदिरखौ होदो मोनब्रै ओमफ्राय बैयावनो खालाम बैयावनो दे थाब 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 नै ओरैनिफ्राय लां दे हो जाखो हो एम्बु दे माबा मा नामलाय ना इस्टिफा एम्बु हानगासान नैबे पेट्टियारि फैबायसो गाबखो बावनो दं एसे खुइब्रा बिदिसो नांगौ साइज जायोना बिदिया जाखागोन बार' रामसिन जोलैसोलै खारखोना माखो गोदोनायाव मालायना लालै मालाय गोदोनायाव आलना ला रामसिं लोगो मोनदों थांनायावहाय जोब्बाय लाय एसे गुवार दोनबाय मासे जाबाय नामा आगै सनामोन होनग्राया नै नट बेथा थैलेबावालै माथो थाजा bukan hombak tanda mereka एम्बु जानानै दा बुबायलाय बेसेबां खासि दे खुदोब्रा नों हाजोबखायो रुको जरा सबर करो खालाम गिदिर गिदिरखौ होदो मोनब्रै ओमफ्राय बैयावनो खालाम बैयावनो हा जानो हालै Bisa habis lagi orang mulai. Mulai. Naik, cek. Naik. Naik ke berapa, cek? Cek situ naik ke berapa? kan lah मोनामो बिराद ओंखायनो दाङाखैनो आङो खारनाय मोनजों थांखुना जानोसै दासो जाबाय हनै थांफानो मोनामबाबो थांफा हनै बे मनाया लांफिना होबा लांसै बायदिसिना सोनो Kumjap. Kumjap.